दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया दिनै मोनसे बाथ्रा बुंदों जे बिपिएफ आरो इउपिपि नि गेजेराव जेनाखि खौसेथिनि बाथ्रा माने एबसुआनो सिगां रायलायदोंमोन नालाय दा बेखौ लानानै दिनै खौसेथिखौ नागिरनानै आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा सोर दैदेनगिरिजों रायलाया बिपिएफ नि सोर दैदेनगिरिजों रायलायखो दिनै दासिमाव आरो इउपिपि नि सोर दैदेनगिरिजों दासिमाव रायलायखो आरो बिथांनि खौसे जानो थिननाय बिपिएफ आरो इउपिपि नि गेजेराव खौसेथि जानोखौ बिथाङा मानि थाखाय खावलायदोंमोन उद्देश्यआ मामोन बे बाथ्राखौ बिथाङा दिनै रेबें बुंथिदों आरोखि गथिखे आं नोंथांमोननो भिडिअखौ ससे होग्रोनोसै बिनि उनाव डिसकासन खालामनोसै होमबा नायग्रोदो भिडिअखौ। बर' ছাত্ৰ সন্থা জাতীয় সংগঠন হিচাপে বিটিআৰত বড়োলেণ্ড আন্দোলনৰ পটভূমি এই সংগ্ৰামৰ মাজেদি জন্ম হোৱা বিপিএফ ইউপিপিএলক আমি আহ্বান জনাইছিল যে ঘৰত ভাই ককাইৰ মাজত ভাতৃৰ মাজত যদি সদায় সংঘাত কাজিয়া হৈ থাকে যি ৰাজনীতিক সংঘাতৰ কাৰণে 150-200 মানুহ বিনা হকে সাংবাদিক শিক্ষক সমাজ সেৱক মৰিব লগা হ'ল সেই সংঘাতটো আৰু আমি বিচৰা নাই তো আঞ্চলিক ৰাজনীতিক দল একত্ৰিত হৈ পেলাই আগবাঢ়ক এইটো কাৰণে আহ্বান জনাইছিল আৰু এতিয়া আমি দেখিবলৈ পাইছো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেই এটা যি প্ৰক্ৰিয়া তেওঁ এইটো নস্যাৎ কৰিছে বাই ইলেকশ্যনত তেওঁ এই দলক সেই দলক মানে দুখ দি পেলাই সেই যি এটা প্ৰক্ৰিয়া মই স্বয়ং হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক লগ ধৰিছিলো যোৱা মানে ছেপ্টেম্বৰ অক্টোবৰ মাহত এবাৰৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ লগতো আলোচনা কৰিছিলো আন নেতা ৰবিৰাম নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া খাম্ফা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া ৰঞ্জুৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া সকলোৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰা হৈছিল যাহাতে এটা বুজাবুজিৰ মাজত এই ৰাজনীতিক যি এটা প্ৰক্ৰিয়া সেইটো আগবাঢ়ি যায় কিন্তু তেওঁলোকে যি এটা চিন্তাৰে নস্যাৎ কৰিলে ইয়াৰ পিছত আৰু আমি এতিয়া পুনৰ চিন্তা কৰা নাই সময় আহক নতুন বছৰ আহক তেতিয়া আমি চিন্তা কৰিবলৈ সাহস পাম 2025ত যদি নতুন বছৰে আমাক মানে সাহস দিয়ে তেতিয়া আমি পুনৰ ইয়াৰ কাৰণে কাম কৰিম বুলি আমি আশা কৰিছো नुबाय नङा होमबा थारमाने बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों दा ओंखायनो बिथाङा दा होनदों कि निउ इयार फैगोथोंसै एबा गोदान बोसोर फैगोथोंसै गोदान बोसोरावहाय माने जानुवारि बा फेब्रुवारियावहाय बेयो माने सम आरो थासारिखौ नायनानै आरो निश्चय बिथाङा सेस्था खालामबावगोन जे मोननैनि गेजेराव बिपिएफ आरो इउपिपि नि गेजेराव माब्रैबा खौसेथि खालामनानै हारिनि गेजेराव जेनाखि गोरोबनाय हारिनि गेजेराव थांनाय समफोराव जेरैबायदि माखासे गेना गोरोन्थि जालांबाय गावनि बिदा फंबायजोंनो गोबां माखासे माने नांलाय खमलाय जालांबाय माने थासारिया गुबुंले जालांबाय जोङो माने राजखान्थि फैनाय लोगो लोगोनो जोङो माने गोबां घटना जाबाय सोरखौबा मालाबा गिदान थाखुमानांनाय माबानाय अनेक घटना जानानै थांबाय दा बेफोरबायदि बाथ्राफोरा आरो फिन आरो जोंनि गेजेराव जाया जोंनि गेजेराव आरो फैफिनला जोंनि हालामाव आरो फैफिनला दिनै बिटिआर साथि सुखिनायनि उनाव आरो माबा मोनसे जोंनि बर' हारिनि गेजेराव गावनि बिदा फंबायनि गेजेराव खुनु बेफोरबायदि माखासे नेगेटिभ सानस्रिफ्रा जेन जोनोम मोना नेगेटिभ थट्सफ्रा जेन जोनोम मोना बिनि थाखाय दिनै आबसुनि आफादगिरि दिपेन सारा थार बाथ्राखौ बुंथिनानै होदों आरोखि दा गथिखे बाथ्राया सैथो नंखाय नङा दा जोङो गावनि बिदा फंबायनि गेजेरजों नंखाय सामान्य राजखान्थिनि थाखाय जोङो जुदि दावराव दावसि जालायो बुलाय सोलाय जालायो जेबो मिथिया बिराद गिदिर मोनसे प्रब्लेमा जागोन आरोखि बे जोङो बुजिनांगोन बाथ्राया जाहैबाय मा जोङो जाहैबाय मा राजनितिका जाहैबाय मा समाजखौ सिबिनो राजखान्थियाव हाबो नङा होमबा समाजखौ सिबिनो समाजनि रायजो राजा आइ आफा जायफोरनाखि गामि सिङाव रायजो जाग्रा सादा बुसा बिथांमोननो माबा मोनसे सरकारनिफ्राय सफैनाय आसनि माबा मोनसे सुबिदाफोरखौहाय रायजो राजाफोरनो होनाय नङा होमबा बिलायनानै होनाय प्लास बेजों लोगोसे गावनाबो परियाला सोलिनाय आरो न'खर संसारबो सोलिनो हानाय बेफोरबायदि माखासे सुजुग आरो सुबिदा थाखायसो जों राजखान्थियाव फैयो दा गथिखे बिनि गेजेराव जोंहा जे बिनि थाखाय जों सोरबा राजखान्थि हान्जाजों जों माबा मोनसे दाय जालायनानै नांलाय खमलाय जानांगौ बुलाय सोलाय जानांगौ बेथ' नङा बेथ' एकदमबारे जिर' माइन्डनि माबा जाथारो आरोखि दा गथिखे नोंगौ बिपिएफ आरो इउपिपि नि गेजेराव जुदि गोरोबलायोब्ला बिथांमोना जुदि सिट शेयारिंखौ मोजां खालामलायनो हायोब्ला मा पर्यायाव बबे माबाजों एंगेलजों बिथांमोना खौसे जानो हायो बे बिथांमोननि बाथ्रा स' रायलायनायनि गेजेरजों होनबाबो जानांगोनथ' बाथ्राया मानोना जों माने जोंनि सरासनस्रा जों सुबुंखौ जोङो अनसायनांगोन बिथांमोननो जों सरकारनिफ्राय मोननाय सुजुग सुबिदाफोरखौ होनांगोन बेनो ना मेन खामानिफ्राथ' बाद बाखिथ' जेबो गैयाना जेफोर सुबिदाखौ सफैनायखौ माने जों राननानै होनाय बिलायनानै होनायजों लोगोसे गावनि न'खराबो थांबाय एसे एनै गावनि माने जेन' गाव राजनितिक जोंनि इन्डिया डेम'क्रेटिक खान्थि हिसाबैखाय नङा होमबा डेम'क्रेटिक खान्थि हिसाबै नों सोरबा सासे भट होखानांगोन अबेबा मोनसे राजखान्थि हान्जायाव थाखाथारनांगोन बे आरोखि
दा गतिके जेखि जाया मानो आंबो फोथायनाय दं आरो आंबो माने लुबैयो जे बिथांमोना थारैनो जुदि प्रमद बर' आरो हाग्रामानि गेजेराव जुदि मोजां मोनसे मिला मिसानि गेजेरजोंहाय बुजा फरायनायनि गेजेरजों बिथांमोना जुदि खौसेथि जानो हायोब्ला एकदमबारे पारफेक्ट जागोन आरोखि जोंनि बे सरकार सालायनाया बेखिनियानो।